do yakungo inju tungkha blai khai duku mantha botau polai hospital tongo tai kaisa Nobo Kumar Debbarma bobo aro inju tungkha bujak kha mar khai tarpor ka Kasamia Debbarma boro abu bini daknam ega bini asor mungka tabu saimaya ko tai kaisa Darian Debbarma bobo mar khai bujak mani tai kobanga borok ti rong nangjak tongo ni sing khobor manka tonano khulumbai kya Mia 23 tarik Oktober 2025 साल मारिबो त्रिपुरा सिविल सोसाइटी बाय कबकजाक बनो जे लोकरो फाये जबावो दफा हानि बागै नखरै जबावो फाइका आं पयला नबर न खाका हामते हामजागमा याफारो तामनि हिंकाकाय मेनि हाय सक्सेसफुल बन जिनि दफानि बागै मकासा लाइबमा मुइ तंगानो तामनि हिंबा त्रिपुरा हास्टेओ सिविल सोसाइटी बाय कबकजाक अन्ति बन ताबुनो पयला एबं मोसे सक्सेसफुल उंखा ने आं खाखलायो आं खरबजा सिविल सोसाइटी नि उंगै आं सानानै नायो सारा त्रिपुराओ सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबाबे खाय थायो लोकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनानै बागै पिकेटिं खालायगा एबं सातुम गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा जिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बैक ने जे स्लोगान तिसालायगा इन लाइन परमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि मा गसिनाय मा सागलायनाय हिनि जे साका आं बरक जत नन खाकाहाम दावायसादि फालियो तबे कायसा ब्लाइखाय खारनां माने क मेया जखन पास्ता लाई थांका जिनि पिकेटिं किसु जागावखाय जों रसाय नाका साफा बायनाय अ जराव न कमलपुरनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका जा आरो जे संघर्ष मलायखा म ब्लाइखायन खारनां माने क एबं अ घटना ब्लाइखायन सेलेंमन चिन्जा घटना आं अमनो ब्लाइखायन जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तामनि हिंबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तजन्त खायना नथु मिया हर आं DGP बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायनो बागै बाय कक वाइ कक सालायका एबं लोकेल सिनि बरर बाय कक सालायका एबं हरनयतेन पर आरो नियन्त्रण फाइका एका अम ब्लाइके दुखजनक घटना आरो किसु आकाशुनान थांतिनिव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार ब सागो दुखुमांखा ताइ खरकसे SDP समुद्र Debbarma ब सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बबो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आइएनडि को ताइ खाचा बखागो जमुखा अजित Debbarma द याकुंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पलाय हॉस्पिटल तंगो ताइ केसा Nobo Kumar Debbarma बबो आरो इंजु तुंखा बुजाखा मारखायै तारपर का Kasamia Debbarma boro abu bini daknam ega bini asor mungka tabu saimaya ko tai kaisa Darian Debbarma bobo marke bujang mani tai kobanga borok ti rong nangjak tongo ni sing khobor manka ang tini thayo thanani naimani ta phungo DGP kok samani bosaka situation tabu normal phaisuya ko apni tini sasa khul khaiti khanawo thangka kai sanai hini samani bagai tini ang Komorpurni Shanti Bazar amsayo thanang tongmani obo tini khul khairika खनारबो जों थानानै आरो जायतकनाय दा कायसा ककंखा गोबांमा आरो मिडिया रक मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइखा किसा तीनटा 15 व जों जिनि पिकेटिं न उठौगरिखा गोबांमा खरकसा MP तै गोबांमा MLA तै गोबांमा जरा वान्ति दफानि सिभिल सोसाइटी रबर कायसा पयमुनारका जे बाय फुटा तंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायखाय आगरतलावो एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वान सुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तिनटान बिसिङा आगरतलानि जे सिनि पिकेटिं जों रसाका किन्तु सिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु सोशल मिडियावो बा किसु निउज पेपारो जोंनि बन रसा जाखा अन्ते हिने आबैबो खायदो किसु बरक सोशल मिडियाव सावो दाबि मायनो न बन उठका अति गोबांमा कायचिन आगिनि न साक्लाय जाक जों 24 घन्टानि बन कायचिन त कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा को सुदु पिकेटिं कायसा फेस्टिवल वन्दित फरंनि बागै बनि रिक्वेस्ट नि बागै आबना सिमसेति सदागो आंखा खलायो चिनि बुबा गराबे बांमिया कक सलायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरोबै कक सालायका बरोबो जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जबावो आहा दफानि बागै चिनि मानथायनि बागै एबं चिनि तिब्रासा एकर्ड न इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एबं बांलादेश
ni borok habui chini ha segi tongfainai chini manthai segi tongfainai Kendra Sarkar ni Minister of Home Affairs ni je notification tei bangna naitugo tiklai bang hawar ohna ni bagai je sobau phaika borna taisa ahai na hai ani khakaham te hamjang ma yapare te khulma yapare ani kokmo sete nong sutun tawaisa narabai ahai na hai malai pinai